हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों बेनो जाबाय जुदि नोंथांनि सिमा एयारटेलनिबा नोंथाङा नोंथांनि 6 दाननि गेजेराव सोरजों कल रायलायदों बेनि डिटेल्सखौ गोरलैयैनो नायनो हायो एबा जुदि नोंथाङा नोंथांनि नखरनि सोरनिबा कल डिटेल्सखौ नायनोबा 6 दानाव सोरजों रायलायदों थांनाय दानाव सोरजों रायलायदों बेखौ गोरलैयैनो नायनो हागोन जुदि बे बिथांनि सिम कार्डआ एयारटेलबा लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा भिडिअखौ इउट्युबाव नायदोंबा इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुलां लोगोफोर बेबायदिनो गोदान आरो इम्पोर्टेन्ट भिडिअ आं नोंथांनि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि आरो लोगोसे जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम लोगोफोर नोंथाङा थांनाय 6 दाननि एबा जायखिजाया दान थांनाय 6 दाननि गेजेराव जायखिजाया दाननि कल डिटेल्सखौ एबा कल रायलायनायनि डिटेल्सखौ नोंथाङा जुदि नोंथांनि सिमा एयारटेलबा नोंथाङा गोरलैयैनो चेक खालामनो हागोन बे कल डिटेल्सखौ नोंथाङा बोरै नायो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै फार्स्टआवनो नोंथाङा नोंथांनि मेसेज हरग्रा इनबक्सआव थां इनबक्सआव थांनानै नैबे स्टार सार्ट बेयाव थुना होबानो जाबाय बाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैबा होमबा नोंथाङा मा खालाम 121 होनानै बिदि खालामबानो जाबाय जेनेबा नोंथाङा मानसिफोरनो मेसेज हरबा माबायदि जायो बेबायदि निउसआ दिहुनबानो जाबाय ओपन खालामबानो जाबाय बेनि उनाव बेयाव टाइप खालामबानो जाबाय EPREBILL स्पेस नोंथाङा मा जिनिसखौ नायनो बेयाव होबानो जाबाय नोंथाङा गोसो जाबा नोंथांनि जायखिजाया मबाइल नाम्बारनिनो 6 मासनिखौ नोंथाङा गोरलैयैनो नायनो हायो दे होमबा नोंथाङा 6 मासनिखौ नायालासिनो नोंथाङा बबे मासनिखौ नायनो सोरजों रायलायदों बेखौ होबानो जाबाय मान्थनि नामखौ जेनेबा दायो जानुवारि नालाय बा डिसेम्बर स्पेस ओमफ्रायो बेनि उनाव इमेल आइडि हो मानोना नोंथांनि इमेल आइडियावसो PDF महरै फैगोन नालाय कल डिटेल्सआ नोंथाङा एबा नोंथांनि नखरनिया सोरजों रायलायदों बेनि डिटेल्सआ नोंथांनि PDF फाइलावसो फैगोन PDF फाइल फैनो थाखाय नोंथाङा इमेल आइडि होनांगोन इमेल आइडियावसो सेन्ड खालामगोन PDF फाइलखौ बेखायनो नोंथाङा नोंथांनि इमेल आइडिखौ होनानै लाबानो जाबाय इमेल आइडिखौ होनानै नोंथाङा सेन्ड खालामबानो जाबाय जेरै नोंथाङा जायखिजाया सुबुंफोरनो मेसेज खालामबा एबा SMS खालामबा जेरै सेन्ड खालामो बेबायदिनो नैबे SMS आव थुनानै सेन्ड खालामबानो जाबाय होमबा बेबायदि पपआप फैबा बे सेन्डआव थुना हो होमबा नोंथाङा दसे नेथ' नै मेसेज रिप्लाइ फैफिनबाय नै होमबा नोंथांनि इमेल आइडियाव नोंथांनि कल रायलायनायनि डिटेल्सखौ हरबाय होननानै बेयाव नोंथांनाव मेसेज फैबाय दे लोगोफोर आरो आंनाव इमेलावबो फैबाय होमबा बेयाव नोंथांनाव मेसेजाव नोंथांनो पासवर्ड हरगोन बे पासवर्डखौ नोंथाङा बै PDF फाइलाव ओपन खालामनायाव पासवर्ड होनांगौ जायो बे पासवर्डखौ नोंथांनि जि पासवर्ड सेन्ड खालामदों SMS जों बे पासवर्डखौ बै इमेलाव फैनाय PDF फाइलाव होनानै ओपन खालामबानो जाबाय PDF फाइलखौ नायनो थाखाय नोंथांनि इमेलाव थांबानो जाबाय जेनेबा आङो दा आंनि इमेलाव थांसिगोन इमेलाव थांनाय लोगो लोगो नोंथांनाव नैबेबायदि मेसेज फैगोन दे बिलनि होमबा नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय थुनाय लोगो लोगो नोंथाङा गाहायथिं थांनानै बे नैबाव नुगोन नैबाव PDF फाइल नुगोन नै होमबा बाव थुना हो बाव थुनाय लोगो लोगो जायखिया नोंथाङा PDF ड्राइभ जेनेबा नोंथाङा जेजों PDF ओपन खालामनो बेखौ चुज खालामनानै लाबानो जाबाय होमबा नोंथांनाव पासवर्ड बिगोन नै होमबा नोंथाङा दहाय SMS जों फैनाय पासवर्डखौ बेयाव टाइप खालामबानो जाबाय एबा इन्टार खालामबानो जाबाय पासवर्डखौ होखांनायनि उनाव नैबे अपेनाव थुना हो होमबा नोंथांनि कल डिटेल्सआ फैबाय नै नोंथाङा डिसेम्बर मान्थआव सोरजों रायलायनाय आरो बेसे गोबाव रायलायनाय बेयाव गासिबो ओंखारजोबगोन दे लोगोफोर नोंथाङा गोरलैयैनो नायनो हागोन
बेबायदियैनो नोंथाङा जायखिजाया मानसिफोरनि कल डिटेल्सखौ गोरलैयैनो नायनो हागोन लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम, लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम।